दिनै आङो बङाइगाव फैब्रबदों आइ लाभ बङाइगावनि आयुर्वेदिक मुलि होग्रा सुब्रन्त नन्दि सारनावहाय नै बेनारा बेनो आरो बेनाराथ' बै आइ लाभ बङाइगावनि कलेज गेट जिं जिं मेरला होबोबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नायनानै फैब्ला नुखागोन निस्सय बेनारा नै बेबायदि आरो गोबां होनाय नुबाय आङो गोबाङानो आन्दायफैयो नालाय ओमफ्राय दा गोबाङानो सारजोंहाय माने सार्टिफाइ होदों आरो सारा आङो गोबां भिडिअ क्लिप लानानै हरदों गोबां मानसिफोर मोजां जाबाय आरो ओमफ्राय गोजोनथाव खौरां बेबायदिनो जायफ्रा मोजां जादों ओमफ्राय बिनि गेजेरावनो सोरबाबा मोजांबो जायाखै जानो हागौ माखासे खायफा बायदिया मोजां जाजोबा दा गोबां मानसिफोर दंफैयोमोन ओमफ्राय थांबाय आरो दा आं एसे रायज्लायहैनि नै ओरै आदामोन दंफैयो अबेनिफ्राय आदा आं जाबाय क'क्राझारनि आच्छा आच्छा दासो फार्स्ट ना खेबनै जाबाय आगोल खेबसे फैनायाव फैखांबाय जानाया एसे मोजां मोनसिनदों आरो मा प्रब्लेम जादोंमोन ओरैनो आंना बे प्रेसार दंमोन प्रेसारमोन बेना आं मिसेस ए ओमफ्राय दा आदानिया माबायदि कन्डिसन दा मोजां फैदों मोजां फैबाय मुलिखौ ओमफ्राय बेबादि ना सानाया जिमोन ओमफ्राय दा एसे खमायबाय आथिंखौ लोरसो खालाय हाहांबाय जानाया आथिङा सायोमोन ना माने दा सायोमोन गसंनो हायामोन बोरैबा खांग्रांफिननोसो नागिरोमोन दा थाबायनो हासै एसे हाहांबाय नोंनाथ' दा प्रेसारा कमप्लिटलि मोजां मोनबाय ना मोजां मोनो आरोखि मोनसे मुलिजोंनो आगोलाव दा नै सारनिफ्राय मुलि लांनानै मोजां जाबाय आरो दा बे मोनसे मुलिजोंनो आदानि प्रेसारा बिराद मोजां मोनबाय दा मोजांनि बाथ्रा हामबायब्लाथ' मोजांनि बाथ्रा जाहैबाय ओमफ्राय 100 आव 100 मोजां जाजोबो बेबो नङा माने जायफ्रा मोजां जाबाय मोजांनि बाथ्रा जाहैबाय आरो जायफ्रा सोरबा बायदिया मोजांबो जाथ'वाखैबो जानो हागौ माने कन्डिशना खिन्थादो एसे आगोलाव माने आंना आगोलावहाय बे गलब्लाडारनि प्रब्लेममोन नालाय गलब्लाडाराव आंना मोदोम बारायदोंमोन ओमफ्राय डक्टरा अपारेसन खालामनो थिनदोंमोन ओमफ्राय आङोथ' अपारेसन खालामालाबानो नैबे सारनि बे एसके ब्लगाव नायनानै ओमफ्राय सारनि माबाखौ नुनानै ओमफ्राय आं बाव मुलि लांफैबाय ओमफ्राय आंना सारा बुंदों 2 माह नङाबा 3 माह जानांगोन होनदोंमोन ओमफ्राय दा आङो 1.5 माहजोंनो प्रमान मोनदों आरो दा सन'ग्राफि खालामफिननायाव जेबो मोनाखै दा गैया डक्टरा मा बुंदों डक्टरा दा गैया होनदों रानबाय होनदों माने अपारेसन खालामनाङा होनदों थेंक इउ बाजै नों बुंदो नोंनि माबा पेसेन्टनि कन्डिशना माबादि दङमोन आगोलाव आरो दा माबादि दङ लेबार गेस्ट्रिक दंमोन बेनिफ्राय खोमा रिङो बे एसे खोनादों बेनिफ्राय देहा दुरबलमोन बे एसे स्ट्रंआव फैदों आरोखि दा बिनिखायनो आङो मुलिया जोबहां जानायखाय लांनो फैदों थाबायनो हायाखैमोन बेबो एसे थाबायनो हादों थाबायनो हादों बल मोनदों जानो हाबाय जानाया ओंखामखौ एसेल' जायो गोराखौ जानो हाखाया गेफे संनानै सोनांगौ एसे बुरजा जादों आरो दा बे बुरजा जानायनि फायखाना जायैखाय उदैखौ माने फुल मोनदों आरो मथा मथि 10 दिन जाबायना नोंना 10 दिननि गेजेराव 50% हामबाय एसे थाबायनोबो हाबाय जानोबो हाबाय हादों दे बेखौ नंगौ बेखौ मानो थगायनो नङाबाथ' अननाय जायोना हामनाय हामैया बे उननि बाथ्रा बियो बे मथा मथि 50%आव फैदों आरोखि सिखांनो हालामोन हारसिङै दा सिखांसै आच्छा थाबायनोबो हायामोन लावथि थुनानै दा एसे थाबायसै दहाय आं बखिबायमोन खर'आ गिलिर मोनो आरोखि दे थेंक इउ सार थेंक इउ आदा खुलुमबाय दे बुंदो माने जों दाख्लैहाय मा मासाव लांफैमाने जों जिखिजाया जों लांबाय मोदोम आलौनाया बे बुहुद खमायबाय माने खर' गिलिर मोननाय खर' सानाया बे बुहुद खमायबाय दा जोङो एसे आरामावनो मोननायखाय आरो मुलिखौ लांफैबावदों सार ओमफ्राय दा बेसेबांसिमाव लांफैनानै मोजां मोनबावो जों लांबाय थागोन दा जों गोजोननाय मोनबाय सारनि मुलिखौ जानानै आरायग' मोनबाय मथा मथि 60-70% आराम मोनबाय ना मोनबाय सार मोनबाय दे थेंक इउ खुलुमबाय बाजै बे रिपर्टआ नोंनि ना नोंनि गल ब्लाडाराव आगोलाव मोनसे 15 mm पइन्ट माबा दङ ओमफ्राय मोनसेया 14 mm 9 mm दङ ना
दा नोंनि रिपर्ट खालामनायाव 15 mm 11 mm फैबाय ओमफ्राय 14 mm गैला एसे मुलि जानाया बारा क्लियार जायाखै सार नङाबा एसे साबसिन जाबावगौमोन आरो आच्छा आच्छा गेप जाबाय एसे सन'ग्राफ खालामनायाबो जे कयदिन जाबाय नों आंनि मुलिया 1 मास जादों सार 1 मास जादों एसे 1.5 मास जाबाय खोमा आङो दा सन'ग्राफ खालामनाया मुलि मोनजायैया एसे साबसिन जानाय मोनबा साबसिन जाबावगौमोन खोमा सार दा एसे खमायबावगौमोन खोमा आरो नों बहायनि बाजै आङो सुलियाकाटानि सार सुलियाकाटा डिस्ट्रिक्ट औ दे नों खिन्थादे नोंनि कन्डिसना आगोलाव माबादि दङमोन दा नोंनि कन्डिसना माबादि दङ जि माने अरिजिनाल बेखौ खिन्थादे सिगांलाय ओंखारनो हालायमोन ओमफ्राय दा मोजां मोनबाय ओमफ्राय एसे ओरैनो जानोबो हायोमोन जानो हाबाय ओमफ्राय गियोमोन गिनाय मानाया खारजोब्बाय खुगा गोखाया एसे दङ खारजोब्बाय सेराव थानाय दा बेसेबां पार्सेन्ट नोंनिफ्राय बेसेबां पार्सेन्ट नों मोजां जाबाय 80% मोजां जाबाय दे गोसोआथ' दंना जे 100% हामगोन दा दे थेंक इउ खुलुमबाय दे खिन्थादे आं खिन्थाया नोंनि प्रब्लेमा मा दङमोन आगोलाव आरो कयदिनाव हामबाय लोमजादोंमोन ओमफ्राय बे आथिं आखाइ बुदोंमोन ओमफ्राय बे उदै आरि थुखो मोनदोंमोन ओरैनो खावसे सायोमोन ओमफ्राय बाहाय फैनानै सारनाव फैनानै मुलि लांफैनानै आराम जाबाय आरो दा जागासेजोंनो आन्दाज मोनदों गेसनि जानाय खेबसेजोंनो आन्दाज मोनदों ओमफ्राय दा आराम जाबाय आरो बे आथिं बुनायाबो मोदोमाबो हामबाय ना औ नों बहायनि आङो रानिपुरनि ना आदा खुलुमबाय नोंखौ दे बुंदो नोंनि आगोलाव माबादि कन्डिसन दं नोंना बे कन्डिसनखौ बुंदो आरो दानि कन्डिसनखौ बुंदो नों आगोलाव थाबायनो हायामोन मेंनाय बिराद दंमोन ओमफ्राय दा मोजां मोनबाय आरो नोंथांनि एसे मुलि जानानै मोजां मोनदों मथथे 60%आनो मोजां जाबाय आरो आच्छा एकदम माने माइन्ड फ्रि जाबाय आगोलावथ' सिखारनो हायाखै थाबायनो हायाखै दा खस्थ'मोन आरो एसे गोसोआव खुसि मोनबाय ना जानोबो हालामोन ना फंबाय दे नों आगोलाव मानि थाखाय फैबाय बेसेबां दङमोन नोंना आरो कयदिननि गेजेराव नोंना हामबाय बेखौ खिन्थादे खालि आंनाव अन्थाइया 9.4 दंमोन ओमफ्राय दा मुलि जानानै मास मोनसेनि गेजेरावनो एसे फोरमान मोनबाय पुरा हामबाय बे ना नोंना रिपर्टआ फंबाय बाजै बुंदो नोंनि कन्डिसना एखमबा लोमजायो बेलासिबाथाय लोमजाबाय ओंखाम जानो हाला ओमफ्राय नै सेलाइन होबाथाय गोबाबाय गोबानानै आरो उदै साफिनसैलाय आरो खर' सानसैलाय ओमफ्राय जानो हाला नालाय बिसिनायाव गुग्रुबनानै थानांगौ जाबाय सिखारनो हाला नै बावनो न'आवनो खिनाय न'आवनो हासुनाय सिखारनो हाला बुरनानै लांनांगौ बोखांनांगौ बिदि जाबाय आरो आङो हस्पिटालावबो लांदोंमोन बावबो हायासै टाइफयडनि थाखायनो आं ओंखामखौ जानो हाया जादों दा सालायानो एखमबा आरो जाखांबावो टाइफयडआ गाजोबाखै आरो दाबो जानो नागिरबावो मुलि मोनजासिनोबो दा बेनो दा बिदि जाबाय आङो ओंखायनो खाजाखौनो जाया आङो ओंख्रिफोरखौ जाला आंनि मुलिखौ जानायनि उनाव माबादि मोनदों बेनिफ्राय नोंनि मुलि लांनानै एसे मोजां जाहैबाय आरो एसे राखांहैबाय सिखारनो हाबाय ओंखाम जानो हाबाय दै लोंनो हाबाय दाथ' आं साहाखौ लोंनोनो हाया साहाखौ लुगैला आङो आगोलावथ' थाबायनो हायाखै आगोलाव थाबायनो हायाखैमोन दा थाबायनो हाबाय जानोबो हाबाय देहायाबो एसे साबसिनाव फैबाय साबसिन जाबाय दाख्लै मुलि मोनजायनिफ्राय नै दा एसे मानसिया ससायदों आरो एसे फुंबायमोन दे बाजै थेंक इउ गोजोन्थों खुलुमबाय वेलकाम एसके ब्लकआव दिनै फंबायजों आरो फैबाय आं माने আগত মোৰ পৰা ঔষধ খোৱা বহুত মানুহ ভাল পাইছে ইহঁতে নিজে যাত্ৰী আহি মোৰ তাতে ভিডিঅ' বনাইছে
ইহঁতে পাৰ্মিশ্যনো দিছে মোক, ইহঁতে কণ্টেক্ট নাম্বাৰো দিছে যে আমালোকে ভাল পাইছোঁ, আপুনি এই ভিডিঅ'বিলাক এৰক, আৰু বহুত মানুহ এনেকুৱা অসুবিধাত ভুগি আছে। তো ইহঁতৰ কাৰণে মই আকৌ আজি আহিব লগা হ'ল SK ব্লকত। जेनेबा मानसियाथ' मेल्ला हामगासिनो दं, हाजार हाजार प्रुफ दङ, किन्तु 100आव जे 100% 100आव 100 माने मोजां जाबाय बेबो नङा। 100 जনৰ ভিতৰত 100 জন যে ভাল পাইছে তেনেকাও নহয়। কিছুমান নিয়ম নীতি থাকে, কিছুমান ঈশ্বৰৰ ওপৰতো ভৰসা কৰিব লাগে। তথাপি বহুত পাৰ্চেণ্ট ভাল পাইছে, বহুত মানুহ ভাল পাই আছে। মেক্সিমাম মানুহ ভাল পাই আহিলে, বেয়া নাপায়। আৰু নিজৰ পৰা ইহঁতে আহি মোক ভিডিঅ' দিয়ে আৰু নিজে পাৰ্মিশ্যন দিয়ে যে আপুনি ভিডিঅ' বনাওক। তো ৰাইজৰ ওচৰত মোৰ এটাই ৰিকুৱেষ্ট যে বহুত মানুহ যদি ভাল পাই আছে আৰু নিজৰ পৰা ইহঁতে মোক ভিডিঅ' বনাব দি আছে, আপোনালোকেও অলপ হেল্প কৰক। বহুত মানুহ আৰু মানে তেনেকৈ বেমাৰত ভুগি আছে, আপোনাৰ চেনেলত শ্বেয়াৰ কৰি ইহঁতে আৰু যদি দেখা পায় আৰু আহিব, ভাল পাব। ৰাইজৰ ভালৰ কাৰণে ওলাই আহক। এনেকুৱা কোনো বেমাৰ নাই যে ভাল হোৱা নাই, বহুত সব বেমাৰৰে প্ৰমাণ মোৰ লগত আছে। কিন্তু হয় 100ত 100% ৰিজাল্ট কেতিয়াও ক'তো নাপায়। এইকাৰণে মোৰ তাতো 100ত 100% ৰিজাল্ট নাই, কিন্তু ভাল পোৱাৰ সংখ্যাটো বেছি। 2-1 4জন বেয়া পাইছে, এইটো পাব পাৰে। আশা ৰাখিছোঁ ইহঁতে যদি ধৈৰ্য ধৰি মোৰ তাতে আহে বা আকৌ খায়, তেনেহ'লে ইহঁতেও ভাল পাব। নিশ্চয় কিবা এটা গড়বড় হ'ব পাৰে, বেয়া পাব নালাগে।